खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी धेमाजि जिल्ला सिमेन्साफरिनि सुरज लिम्बुआ मेरो डान्स इउनिभार्स सिजन 2 आव टप 10 मासि आवग्रिनो हादों। नंगौ दासान्दि नेपालाव सोलिबाय थानाय मेरो डान्स इउनिभार्स सिजन 2 आव धेमाजि जिल्ला सिमेन्साफरिनि सुरज लिम्बुआ टप 10 मासि आवग्रिनो हादों। बेनिनो दा टप 9 आव थांनो थाखाय भटनि गोनांथि जादों सुरज लिम्बुनो। मलाई भोट गर्नको लागि मा इन्ट्रा एप डाउनलोड गरेर मेरो प्रोफाइल क्लिक गरेर विभिन्न माध्यमबाट मलाई भोट गर्न सक्नुहुन्छ र नेपालमा बस्नुहुने दर्शकहरूले मलाई एसएमएस बाट पनि भोट गर्न सक्नुहुन्छ। त्यसको लागि 37000 मा मेरो कोड MDU स्पेस 10 टाइप गरी पठाइदिनुहोस्। धन्यवाद। सुरज लिम्बुनि बिमा रेनुका नार्जारी लिम्बुआ गावनि फिसाज्ला सुरज लिम्बुनो भट होनानै देरहासार खालामनो थाखाय बयनिसिमबो हेफाजाब मोननो हास्थायदों। सुरज लिम्बुनि मेरो डान्स इउनिभार्स सिजन 2 आव टप 10 मासिनिफ्राय टप 9 आव थांनो थाखाय भट होनाया सोलिगासिनो दं। बेनिखायनो सुरज लिम्बुनो भट होनो थाखाय प्ले स्टोराव थांनानै माइ इन्ट्रा एप डाउनलोड खालामनानै सुरज लिम्बुनो भट हैनो हागोन। सुरज लिम्बुनि सावगारियाव थुनानै होयोब्लानो भट होनाया जागोन होननानै बिमाया फोरमायदों। भटिं लाइनआ समबार मोनानि 10 रिंगानिफ्राय बृहस्पतिबार बेलासिनि 5 रिंगासिम थागोन। बयनिसिमबो धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्साफरिनि सुरज लिम्बुनि बिमा आं दासान्दि सोलिबाय थानाय नेपालाव सोलिबाय थानाय मेरो डान्स इउनिभार्स सिजन 2 आव आंनि फिसाला सुरज लिम्बुआ टप 10 आव सौहैनो हादों। टप 9 आव सौहैनो थाखाय नोंथांमोननि भटनि गोनांथि जानानै फैबाय दा। बेनिखायनो नोंथांमोना गावनि बेसेन गोनां भटखौ आंनि फिसाला सुरज लिम्बुनो होनानै टप 9 आव सौहैगोन होननानै आं नोंथांमोनसिम खावलायनाय थाबाय। भट होनो थाखाय नोंथांमोना प्ले स्टोराव थांनानै माइ इन्ट्रा एप्सखौ डाउनलोड खालामनानै सुरज लिम्बुनि प्रफाइलाव थांनानै क्लिक खालामब्लानो भटआ सौहैगोन।